लामाया खामलाय फैबा बेसे मोजां खोनागौमोन फुला उज्रायजोब्बाय लासै गोलैगोन दै गाबथा खुग्लुबना थागोन बेथनोबो दै लायनो थांनाया दै गावग्राफोरा जा एसे मुंफोरना होदो मानो फैदो दै खावनो फैदो जाहा नै बिबनांनि दा खैना लायनांगोन ना दा मोनायाव ओंखायनो दा दै लांना दोनहैनोसै ओमफ्राय दा मोना थुखैनोसै ओमफ्राय खैना लायनोसै आरो दा गोथौ नायनानै नै बे दैमायाव दै खाव साइडआव थुना दोनथ' दै साराखै दै सारदो दै खावखौनो मोनाखैबा आरोना माबानि दामा हो हाबानि पेन कमला नासोमोन रायसंग्रोथो दानो खावनाङा फै नोंबो हाब आया ओंखारदो हाब नोंबो हाब रोगालै एसे गोसोआव लाखिनो दिना नांगोन होनलाय दैया खावदो हरति थिखांनांगो खननै माबानो मोना मालाय खासिदोसो हायो खासिबो लानाय नुयोसो आं थब्लहां खालामनानै मोनसे भर्ति जाबा थिखांदो बाबु गाना दे दैयाव सानजाथि गैया